ओरैबासो मोजां नुगोन। खोमसिसिन अके दासो साउन्ड फैबाय। मिथिया हाय लोगोफोर खुलुमबाय। थ' वेलकाम टु माय एलबि स्ट्रिमिं। बिथांमोना मोनसे गोल्ड कार बेटारिजों सालायनाय गारि इउनिभार्सिटि बिथांमोना मोनसे गोल्ड कार खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि इउटिउब चेनेलनि गोदान खुलुमबाय लोगो खुलुमबाय खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोन मिलायनो आरो
इसको तो क्रॉप नहीं क्रॉप कर सकता, इसके ऊपर कुछ रखना पड़ेगा। तो वाइट ले लिया है, उसके ऊपर इसको ले पड़ेगा, उसके ऊपर इसको क्रॉप करना पड़ेगा। याव जे बिथांमोना मोनसे गोल्ड कार्ड बेटारिजों सालायनाय गारि इउनिभार्सिटि केम्पासआ गिदिर। खुलुमबाय लोगोफोर। हेलौ खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि इउटिउब खुलुमबाय लोगोफोर, खुलुमबाय लोगोफोर। खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि इयाव बाहायाखैलै। खुलुमबाय लोगोफोर। खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि इउटिउब चेनेलनि गोदान भिडिअ
खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोन साफ्रोमखौबो खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोन chứ không phải việc không ai rất gì được vậy. Cái lại. Bác có thấy không vậy? खुलुमबाय लोगोफोर साफ्रोमखौबो चेनेलनि भिडिअ फोसावनानै फरायनानै लाग्रोदोंमोन आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङै दङ आरो आंबो बे समाव मोजाङै दं नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान मोनसे भिडिअ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि कामिनाव बड'लेण्ड इउनिभारसिटिनि सिङाव फैनाय खालामनायनि बायनो थाखाय 7,20,000 रां अनसुंथाइ भिडिअ बेनि जि खौरां So, जायफ्रा चेनेलखौ फार्स्ट टाइम भिजिट खालामदों बिथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब लाइक खालामनानै फैबाय थानाय समाव जाहाथे बेफोरबायदिनो गोदान गोदान आपडेट्स खालामबाय थायो बेनि थाखाय नोंथांमोना एसेब्लाबो थुलुंगा होनांगोन भिडिअखौ जेसेबां हायो एसेबांनो शेयार खालाम जाहाथे बयबो बर' रायजो राजाफ्रानो नुसारो आरो लोगोसे भिडिअखौ लाइजोब आरो बेनि उनाव कमेन्ट होनो दं स' मानगोनां बर'नि नायबिजिरसाल' आसामनि स्पिकार बिथां बिश्वजित दैमारि बिथां सारनि खुगानिफ्रायनो नोंथांमोना मिथिनो मोनदों स' भिडिअखौ जोबजासिम नाय याव जे बिथांमोना मोनसे गोल्ड कार्ड याव जे बिथांमोना मोनसे गोल्ड कार्ड बेटारिजों सालायनाय गारि Mientras esto se cancela.
Kalau mau
रावबो कमेन्टखौनो खालामोलै लिरथों बोरै जागोनलै बिदिबालाय
बर'ना हारसा जाखोलै मा सिरि आं तामिलनाडुआवसो दं अके कमेन्ट फैबाय दासो थ' बर'आनो कमेन्ट फैयैखाय सिरि दंगासिनो आं दहायनिफ्रायनो okay welcome to my LB streaming and welcome to the YouTube channel तो कमेन्ट खालाम हरसे खामानि मावबाय दा उन्दुनोसै दे आं दा हराव डिउटि दं अके जागोन दे हायोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांनो हागोन अननानै चेनेलखौ साबस्क्राइब आरो भिडिअखौ लाइक होना गालां नोंलाय बहानि खालागोन दे सिन्था दा खालाम अके आं बाक्सा डिस्ट्रिक्टखौ मिथियो दा अ मिथिगौ बाक्सा डिस्ट्रिक्टनिनो आङो बहानि जाखो नोंथाङा मिथिनो हागौमोन नामा दे बिदिबा आं क'क्राझारनि अके क'क्राझारनि जागोन दे नेक्स्ट भिडिअफोर आपल'ड खालामबाथाय नायनानै होब्लानो जाबाय मारै जानाय एगजामा मोनथाम बेक मोनथाम पास मिसाखौ बुंना लाब गैया
Hello.